हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरो आं मोनसे आपडेट भिडिअ लानानै फैबावबाय। बे आपडेट भिडिअआनो जादों दासान्दि बड' मिउजिक भिडिअनि गेजेरजों गावखौनो सासे मोजां फावगिरि महरै सिनायथि होबोनो हाबोनाय बिथां सुदेमसना रामसियारि आरो बिबेक गयारिनि सोमोन्दै। बिथांमोनहा सानैजों मा सोमोन्दो जालायो? बिथांमोना सानैजों रिलेशनशिपआव दं नामा? बावैसो सिगाङाव आं बिथां बिबेक गयारिनि इन्स्टाग्राम स्ट'रियाव मोनसे सोंथि नुदोंमोन दि जे बिबेक गयारि आरो सुदेमसना रामसियारिजों माबाफोर सोमोन्दो जालायो नामा एबा गोसथोलायो नामा? अब्ला बिबेक गयारिया बिथांनिसिम फिननाय होदोंमोन जे सुदेमसना रामसियारिखौ बिबेक गयारिया बियादैसो जायो आरो बिथांमोनहा सानैजों रिलेटिभसो। बिनिखायनो नोंथांमोनहाबो सुदेमसना रामसियारि आरो बिबेक गयारिनि फारसे माबाफोर गोनो गोथो साननाय आरो कनफिउजनफोर दङब्ला बे साननायखौ ज्राब गारदो जे बिथांमोना सानैजों बेफोरबायदि जेबो सोमोन्दो गैया, मानोना सुदेमसना रामसियारिया बिबेक गयारिखौ बिबथैसो जायो आरो बिथांमोना सानैजों रिलेटिभसो। बेनिखायनो नोंथांमोनहाबो बेफोरबायदि साननाय दङब्ला ज्राब गारदो, मानोना जों बिथां बिबेक गयारि आरो सुदेमसना रामसियारिखौ बयबो मोजां मोनो आरो बिथांमोननि फाव खालामनायखौ नायनो थाखाय जों बयबो हांखुर जायो आरो बिथांमोना बेबायदिनो गोबांथार मिउजिक भिडिअफोरावबो खामानि मावबोगासिनो दङ। दासान्दि बिथांमोना मेगन बेखेवाब्लाबो मिउजिक भिडिअआ जाफुंसार जानायनि उनाव देंखोनि रानि सुलेखा बसुमतारीनि प्रडाक्शननि गेजेरजों मोनसे मिउजिक भिडिअ फैबावगासिनो दङ आरो बेनि अनगायैबो आरबि फिल्म प्रडाक्शननि गेजेरजोंबो बिथां सानैनि मोनसे गोदानै बड' मिउजिक भिडिअ फैबावगासिनो दङ। नोंथांमोनहा बिथां बिबेक गयारि आरो सुदेमसना रामसियारिनि फैनो गोनां मिउजिक भिडिअसफोरखौ नायनो थाखाय नेनानै थाथ'दो आरो बिथांमोननि फेन्सफ्रा बे भिडिअखौ लाइक खालामदो आरो साबस्क्राइब खालामाखैब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो। लोगोसे सेरावनो थानाय नटिफिकेशननि बेल आइकनखौबो अलाव थुनानै होदो, जाहाथे आंनि बेफोरबायदिनो गोदान भिडिअसफोरनि आपडेट्स होयोब्ला नोंथांनिसिम नटिफिकेशना गोख्रैनो सौहैयो।